गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ नवजित नार्जारिनो आरोबाव बयबो फट हरलायदो। JTBनि DID लिटिल मास्टाराव बादायनाय नवजित नार्जारिनि फट होनाया दासिमबो फाइनाल जायाखै आरो नोंथांमोननि फटनि गोनांथि जाबावदों। दिनै सुनिबार हरनि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम फट होनो हागोन। अन्नानै बयखौबो फिन फट होनो खावलायदों। होखानाय सम बायदियै 9152952446 नाम्बाराव कल खालामना फट होनो हागोन आरो G5 एप डाउनलड खालामनाबो फट होनो हागोन। SI जनमननि राफाखौ एरेस्ट खालामबाय। फिसाय जानो गोनां सुबुंखौ पुलिसनो हमहोनाय दान्थे बिदान्थे गोनां SI जनमननि राफाया सानथाम सेबजानायनि उनाव दिनै गावनो हमजाबाय। मख'जाथावदि फिसाय जानो गोनां सुबुंजों लोगो नांनानै सासे ठिकादारनिफ्राय गोबां लाख रां लानायनि अजद सिखारदोंमोन बिथांनि हेंथायै। लोगोसे जनमननि राफानि बेंक एकाउन्टआव लाख रां मोननायनि दायाव खोब सावरायजानाय जनमननि राफाखौ पुलिसा एरेस्ट खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादनि दालाइसा जौमा आरो मुलुगसोलोंसालिफोरनि फरायसा आफादजों जर'खायै सावरायदों। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि सायाव आरो गुबुन गुबुन समाजारि रांखान्थि सोमोन्दो थानाय गोबां जेंनानि सायावबो गुवारै सोंनाय फिननाय लोगोसे गोथौयै सावरायनाय जायो। नाराबारियाव थानाय आइजो जौमानि नब्लाङाव बानजायदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। बे सावरायनायाव मेरि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। देरहासार जानायनि रंजानायजों गोजोननि थाखाय मटर साइकेलजों हानजा सुरदों मित्रजोत दोलोआ। ककलाबारि बियाबाव BJP GSP UPPL जथाय दोलोनि जयेन्ट मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। लोगोसे फोरमायदों दि बे मटर साइकेल हानजा सुरनाया भट बिनायनि थाखाय नङा। बे हानजा सुरनाया देरहासार जानायनि थाखाय रंजानायनिसो हानजा सुरनाय होनना फोरमायदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। SSLC एबा मेट्रिक आनजाद होनाय फरायसाफोरनि थाखाय गेदेर खौरां। देग्लाय बोसोर 2022नि सेबानि SSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फैगौ 7 जुन मंगलबारखालि फोसावगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। 22 नं ककलाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय कारहाना गामियाव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्मआ रायजो राजाफोरजों सुखु दुखुनि सावरायफैदों। बारग' मन्थ्रि गोख्रों दैदेनगिरि प्रमेला रानी ब्रह्मखौ खाथियाव आरो मोगथाङाव लोगो मोनना रायजो राजाफ्रा हाजासे खुसि जायो। रायजो राजाफोरजों बर' हारिनि बै समनि सोमावसारनाय जारिमिन बड'फानि आन्दलनखौ फोरमायदों होनना प्रमेला रानी ब्रह्मआ मिथिहोयो। सिक्किमाव गेदेर जाथाय जादों। गंसे दावबायनाय गारिया दैयाव गलांनानै 4 सुबुङा जिउ गोमादों। खारबाय थानाय गारिया हरखाबै दैयाव गलांदों। जाहोनाव 4 सुबुङा दुखुनांथाव जायगायावनो जिउ गोमानाङो। बे जाथाया सा सिक्किमाव जादों। बे जाब्रबथाया मानगान पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मेयंखला होननाय थावनियाव जादों होननानै सरकारि बिफाना फोरमायनानै होदों। थांनाय शुक्रबारखालि बे दुखुनांथाव जाथाया सोमजियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 90 फरायसा गोनां गंसे फरायसालि। फोरोंगिरिनि अनजिमाया मात्र 2ल'। आसामनि सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि मानदान्दाखौ जौगाखां होनायनि थांखिजों दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव खुंगासिनो दङ गुणोत्सव। बाक्सा जिल्लायावबो सोलिगासिनो दङ 3थि खोलोबनि गुणोत्सव। बे समावनो बाक्सा जिल्लानि पाटकिजुलि गुदि फरायसालिनि दुखुनांथाव थासारि। 1986 मायथाइयावनो गायसननाय गुदि फरायसालिया 2013 मायथाइयाव सोरखारि महरै गनायथि मोनदोंब्लाबो नाथाय दासिमबो सोरखारनि जेबो गैयाखौनो बुंजायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।